नोंगौ बे समाव दंफैयो आङो बाक्सानि हावलि बेन्निबारि श्री श्री बिमा माइनाव फोरबोखौ बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनो आखायाव लादों। दिनैहाय गिबि सान बा दिनैहाय सेथि सानाव बिथांमोना बिमा माइनावखौ बर'नि दख'ना थावसि गानहोनानै बराय बराय दिनैहाय बर'नि दामनाय देनाय माखासे खाम सिफुं जथा लानानै बिथांमोना बरायनाय हाबाफारि लादों। बे समाव जों माखासे खोथा मिथिगोन बिथांमोना दिनैहाय बिमा लोखि बा बिमा माइनावखौ दिनैहाय बर' दख'ना थावसि गानहोनानै बराय बरायहाय दिनैहाय लाना फैदों। जों दा फुजा कमिटि बिथांमोनाव माखासे खोथा मिथिलागोन बिथांमोना सानबेसेनि हाबाफारि लादों आरो लोगोसे बिथांमोना बेसेबां बोसोर जाखो दिनैहाय बे फोरबो फालिनाया। बे समाव आं बिथांमोनाव माखासे खोथा मिथिना लानो खुलुमबाय आदा। नोंथांमोना दिनैहाय बे श्री श्री बिमा माइनाव फोरबोखौ फालिनाया बेसेबां बोसोर जाखो ओरैनो? जोंनिया बे माइनाव बरायनाय फालिबोनाया दिनै 35 बोसोर जाबोबाय। 35 बोसोर जोङो फालिगासिनो दं। थांनाय बोसोरनै जों फालिनो हायाखैमोन कभिड प्रट'कलनि कारणे बहुत माने हेरिमोन माने गटे पृथिबियावनो माने बेफोर खस्थ'नि कारणे जों खालामनो हायाखैमोन आरोखि। जोंथ' एबार गभर्नमेन्टनि कुनु प्रट'कल गैया कभिडनि कारणे एबार जोङो गाजा गोमजा बोरैहाय खुंनो हायो बायसायै माने सेस्था खालामदों आरोखि जोङो। नोंथांमोना बे बिमा माइनावनि माबाखौ बबेनिफ्राय बरायबोदों ओरैनो? जोङो बिमा माइनावखौ बरायदों जों हावलि टाउननिफ्राय बरायना एसे 1.5 किल'मिटार जायो आरोखि। 1.5 किल'मिटार माहिनिफ्राय हावलि सकनिफ्राय जों बरायना लाबोनाय जादों। ओरैनो बेसेबां बोसोरसो जाखो नोंथांमोननि बे फोरबो फालिनाया? 35 बोसोर जाबाय। 35 इयार्स। ओरैनो दिनैनि फुंनिफ्राय लानानै नोंथांमोना मा हाबाफारि लानाय जादों? जोङो दिनै फुंनिफ्राय हाबाफारि लानाया दा जोङो फुङाव साफाय खालामबाय साफ सिखन माने स्वच्छ भारतनि जिथु नियम निति दङ बेबायदिनो जोङो हारिखौ साफा सिखोन खालामनाय जादों। आरो जोंहा दा फोरबोआ जादों जों दा हारिखौ माइनावखौ दिनै जों प्रतिमाखौ स्थापन खालामगोन दा। बिनि गेजेराव जोङो उद्दगपति सासे दङ बिथाङा बेयो लोक्षि मन्दिरखौ माने हेरिदोंमोन खाना होनाय दायित्वखौ लादोंमोन आरोखि। बिथांखौ लाबोनानै जों दा मुर्ति हारिनिखौ उन्मसन खालामगोन। लोगोसे दिनैहाय नोंथांमोना सरकारनि बिथोन बायदियै माबायदि सिसि केमेरानि गोनांथि बुंदोंमोन सरकारा बेनि सायाव नोंथांमोना माफोर फोरमायनो जोङो पुलिस प्रशासननि पार्मिसन लादों सिसि केमेरा माने जोंनि गामिनिनो माबायाव लानाय जादों आरोखि हिसाबै लानाय जादों। आरो जिहेतु माने हेरिखिनि सिकिउरिटि बेबस्थाखिनिखौ जों माने पुलिस प्रशासनाबो खालामगोन आरो जोंनि गामिनि हेरिफोराबो खालामनाय जादों। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि होनदों? सानथामनि हाबाफारि लानानै। दिनै माने गिबि सान? दिनै गिबि सान। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय दिनैहाय बिथांमोननि गिबि सान। लोगोसे जोङो फुजा कमिटिनि नेहाथारि बिथांनाव माखासे खोथा जों मिथिना लागोन। बिथाङा जाबाय बे फोरबोनिनो बिथाङा नेहाथारि बिथांनाव जों माखासे नोंथाङा मा फोरमायनो सानो दिनैहाय बे रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज हरनो सानो? रायजो राजाखौथ' आरो गासैबो फैनांगौ आरो फुजा नायनो गासैबो फैनांगौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनांगौ गासैबो ज' जानानै गासैबो फैनांगौ। दिनैथ' जोंहा हाबाफारि माने जोंहा हाबाफारिया जेबो गैया आरो जोंहा खालि फिथाल' हागोन आरो दिनै माइनावखौ बरायगोन जोङो दिनै फिथा हासोगोन दिनै जोंहा लिंहरनाय आलासि दंखायो। नोंथांमोना दिनै माइनावखौ बराय लाना फैदों बबेनिफ्राय लाबोनाय जादों होनदों? जोंथ' माबानिफ्राय लाबोदों हावलिनिफ्राय लाना फैदो आरो जोङो बरियासे माने थांनानै खेराइ पार्टि लाना थांदो गाजा गोमजा जोङो बरायना लाना फैदो आरो गासैबो ज' ज' थांनानै। नोंथांमोना बे दिनैहाय बिमा माइनावखौ बर'नि दख'ना गानहोदों समायना रमायना जों बिथांमोना बरायदों बेयो नोंथांमोननि एबारनि बोसोर ना? जोंहाथ' गोदोनिफ्रायनो बेबायदि सोलिबोगासिनो जोंहा दिनै 35 बोसोर जाबाय जोङो 35 बोसोरानो जाबाय गासैबो बोसोरावनो जोङो बर'नि दख'ना गानहोनानै लाबोखायो आरो गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं बेयो। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि लादों? जोंहा सानथाम एबार माने जोङो गोदोनिफ्रायनो जों सानथाम करि लाबाय दङ एबारबो जोङो सानथामखौनो हाबाफारि लादों आरो सानथामनि हाबाफारि। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय लोगोसे बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै बिथांमोना बिमा माइनाव फोरबोखौ खुंनो थाखाय बा दिनैहाय बिथांमोना बराय लाना फैदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन।
बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, लाई अटोनोमस काउन्सिल, मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।